जिहेतु गोथार बाथौ सान आरो बे गोथार बाथौ सानजों जों नुबाय गोदानै दाजानाय भेरगाव जिल्लाया बेनि सेथि बोसोरारि जथुम्मा बेखौ खुंखादों। बे समाव मा फोरमायो? गिबियावनो नोंथांमोननि निउस पर्टेलनि गेजेरजों दिनै गोथार बाथौ साननि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जे भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गोदानै दाजानाय बियो दिनै बेजों लोगोसे लोब्बा लानानै जों भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा साननैनि हाबाफारिजों जोङो सेथि बोसोरारि जथुम्माखौ जोङो लाफादों। बियो दिनै जागायबाय आरो गाबोनसिम बियो जागोन। बेवहाय जोङो बायदिसिना हाबाफारि लादों। जोंहा दिनै मोनानि समाव जि थान्दै मेल जिरायनाय बेबो दङ आरो गोथार बाथौ सानजों लोब्बा लानानै जोङो दिनै मोनसे धोरोमारि सावरायमेलबो लादों। बेवहाय गाहाय आलासि महरै जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि डक्टर मंगलसिं हाज'वारि सार बिथाङाबो बाहागो लागोन आरो जों बे एखे हाबाफारियावनो आथिखाल आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां मानगोनां मुस्रि बिस्वजित दैमारि साराबो बाहागो लागोन। बेबायदिनो जोङो दिनैनि हाबाफारिखौ जोङो बारहोलांगोन। गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै बाथौ सिबियारि आरो रायजो राजाफोरनिसिम मा हामलायथि दं? गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बाथौ सिबियारि बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानदों जे जोङो बाथौ सिबियारि हिसाबै जोङो जोंनि धोरोमखौ बुहुमाव मुलुगनां खालामनो थाखाय जोङो साफ्रोमबो सांग्राङै बाहागो लानो नांगोन। धोरोम सिबिनायनि गेजेरजों जोंनि समाजखौ जोङो गोग्गोयै दाफुंना लानो नांगोन आरो जोंनि समाजाव मोनसे गोजोन खौसेथिखौ जोङो हास्थायनानै खामानि मावनो थाखाय आङो साफ्रोम बाथौआरि रायजो राजा बिथांमोनखौ आंनिफ्राय लुबैजायो।